गिबि गिबियावनो बयनिसिमबो खुलुमग्रोनाय जाबाय। फैबाय थानाय जि बैसागो बोथोर, बे बैसागो बोथोरनि बयनिसिमबो आंनि अननाय सिबिनाय खुलुमनायखौ बावहरनाय जाबाय आरो आसा फारिदों जोंनि बे बैसागो बोथोर फोरबो खुंनायनि गेजेरजों जोंनि गेजेराव गावजों गाव आरो गुबुन गुबुन रावारिफोरनि गेजेराव जों खौसेथि मोजाङै मोजां खुंलांनो हाथों आरो फैबाय थानाय समाव जाहाथे गोग्गो देहा जिउ लानानै जों जाहाथे जेबो जेंना जेथो गैयाबालानो जोङो जाहाथे संसार मोनजायो आरो जोंनि साननाय हनाया जाहाथे मोगथां महर मोनो, बेखौनो आं अबं गसाइनाव आर'ज गाबनाय थाबाय। दिनै बे गोदान बोसोर जिथु बैसागु बोथोर, जिथु मिथिंगाया गोदान महर लाबाय, दाउमा दाउसाया गोदान गोसो लानानै जिथु रंजाखांदों राजाखांदों, जोंबो मानसि सुबुङाबो जों थांनाय समाव जों जि थासारियाव थायामोन मानो जोङो बे बैसागु बोथोरनिफ्रायनो जों गोदान गोसो लानानै जाहाथे जोंनि गेजेराव अनलायनाय फोथायलायनाय आरो जों जाहाथे मोनसे गोग्गो समाज दानो हायो। दा बेनिखायनो जों बे बैसागोनि गेजेरजों जोङो उन्दैफोरा गेदेरखौ मान होनाय बा उन्दैखौ जोङो बोर होनाय आरो बायदिसिना जोंहा हारिमु जोङो हाबाफारि लानानै बे बैसागो बोथोरखौ बरायो आरो बैसागो बोथोर बरायनायजों लोगोसे जोङो गोदान गोसो लानानै जाहाथे जों थांनाय समफोराव जोंनि गेजेराव गोरोबलायै गोसो दंमोनब्लाबो जोंनि बे गोदान बोसोर बैसागो बोथोरनिफ्राय जाहाथे जों बयबो गोरोबलायो, जोंनि गेजेराव मोजां सानलायनाय फोथायलायनाय जाहाथे जों लाबोनो हायो आरो मोनसे गोग्गो समाज दानो हायो आरो जोंनि गेजेराव खौसेथि जों जाहाथे लाबोनो हायो, बेखौनो आं आफा अबं गसाइनाव आर'ज गाबनाय थाबाय। दायो जोंनि बे राजनितिकआथ' राजनितिक, जाहाथे जों राजनितिकनि बेलायाव गावजों गाव जिबायदि हाद्रि सावलायनाय दा बेफोरखौ जोङो ज्राब दोननांसिगौ आरो दायो जोङो नैबे बोथोरा जेरै गोदान महर लादों, जोंनि मानसिनि साननाय हनायाबो गोदान जानांगौ। जों थांनाय समफोराव राजखान्थि बिथिङाव जोंनि गेजेराव गावस्रालायनायमोन आरो जोंनि गेजेराव गोबां दान्थे बिदान्थे जालायनाय मोनसे परिबेकनि गेजेरजों जों बारबोदों। नाथाय बेफोर इलेक्सना फैगोन थांगोन, खिन्थु जों मोनसे समाजखौ जोङो मोजां दैदेनलांनांगोन, समाजखौ जों गोग्गो समाज मोनसे दाना लानांगोन आरो। दिनै नंगौ सार, थांनाय इलेक्सन समाव दिनै गोबां दिनै खस्थ' खालामबाय आरो बेनि गेजेरजों दिनै माबायदि आवगायलांबाय थानांगौ आरो माबायदि दिनै पार्टिखौ जौगाहोनांगौ बा खौसेथि माबायदि मावलांनांगौ गासैबो खस्थ' खालामगिरिफोरनि सारा मा फोरमायगोन जानानै दायो जोंनि बे बिसायख'थियाथ' बयबो देरहासारनो नागिरगोन, खिन्थु रायजो राजानि सायावसो। दा बे इलेक्सनाव देरहानाय जेननाया थाखायो। दा जोंनि थांखिया बेनो, जों बिटिसिखौ मोनसे मडेल बिटिसि जों दाथारनांगोन आरो बे बिटिसियानो जोंनि आलादा हादर मोननायनि मोनसे खाम्फा। जों बिटिसिखौ जेरैखि जाया जों जि थासारियाव थाया मानो जोङो बिटिसिखौ जों रैखाथि होनाया जों साफ्रोम बर' माहारि आरो जों बिटिसि ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन रावारिफोरनि मोनसे दायित्व आरो जों बेनिखायनो बिटिसि रैखाथिनि सार्थआव जे जिखुनु बिनिमयआव जों थियाग खालामनांगोन आरो। जोंनि बे भैरबकुन्द ब्लक हिसाबै आं बेखौनो खावलायो जे जोङो जि धोरोमावनो थाया मानो बैसागोआ मोनसे बोथोरनि फोरबो, जेरै मिथिंगाया गोदान महर लाबाय, जों मानसि माहारियाबो गोदान गोसो लानानै जों बे बोथोरखौ बरायनांगौ। जों थांनाय समफोराव जि थासारियाव थाया मानो जोङो मोनसे हारिमायारि मोनसे फोरबो हिसाबै जों बेखौ बयबो बरायनांगौ आरो गोदान गोसो लानानै जोङो बयबो मोनफ्रोमबो हाबाफारिखौ जोङो जयैनो खुंफुंनांगौ।